खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 सेप्तेम्बर शनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथाङा बेफार फालांगियाव मुलाम्फा जानाय नङा। नोंथाङा दिनै न'खरनि धोन सम्पति गोमानो हागौ। नोंथाङा सांग्रां जानाया मोजां। बृष राशि। नोंथांनि गोसोआव दिनै मोजां साननाय हनाय सोमजिगोन। खामानिफ्राव गोसो होनानै मावगोन। नोंथांनि गोसोआ दिनै दिदोम जागोन। मिथुन राशि। बिजनेस मावोब्ला दिनै नोंथाङा जाफुंसारनो हागोन। नोंथांनि मोजां खामानि मावनायखौ दिनै गुबुना बाख्नायगोन। नोंथांनि धोन सम्पतिफ्रा दिनै रायजोनि गेजेराव गोसारगोन। कर्कट राशि। दिनै नोंथांनि साननाय हनायफ्रा मोनसेबो जाफुंनाय नङा। लटारिफोर लायोब्ला लस जागोन। दिनैनि नोंथाङा आसाल' थागोन। सिंह राशि। नोंथाङा दिनै दुखु दाहाजों सहायनो गोनां जागोन। न'खराव दावराव दावसि सोमजिगोन। दिनै नोंथाङा धोन सम्पतिफ्रा गोमानो हागौ। कन्या राशि। बेफार फालांगियाव दिनै नोंथाङा मुलाम्फा जागोन। जायखिजाया मावनो लानाय खामानिफ्राव नोंथाङा दिनै जाफुंसारनो हागोन। दिनै नोंथांनि साना मोजां। तुला राशि। दिनै नोंथांजों सुथुरनि नोजोरा बांगोन। गुबुना नोंथांखौ दिनै गाज्रि मुं फोसावनो हागौ। नंखाय बाखाय खौरां लानानै नोंथांनि मुंखौ गाज्रि खालामनो नाजागोन। सांग्रां जा। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि न'खराव गोबां दावराव दावसि सोमजिनो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव नांलायनाय जागोन। सोमोन्दो गावस्रानो हागौ। धनु राशि। गुबुननि मावनाय दांनायखौ लानानै नोंथांनि गोसोआव हिंसा सोमजिगोन। गुबुननि मोजांखौ नोंथाङा दिनै मेगन सागोन। मकर राशि। नोंथाङा दिनै मावनो लानाय खामानियाव जाफुंसार जागोन। नोंथांनि लुबैनायखौ दिनै मोननो हागोन। गोसोआ खुसिजों बुंफबगोन। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि साना मोजां जानाय नङा। बेफार फालांगियाव नोंथाङा लस जागोन। गासैबो खामानियावनो दिनै नोंथाङा खहाल' जागोन। मीन राशि। नोंथांनि दिनैनि साना मोजां। नोंथाङा दिनै खामानि मावनायफ्राव जौगानो हागोन। साननाय हनायफोरखौ दिनै नोंथाङा मोननो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।